बालिगुरा लाइमोन आफादा 2012 मायथाइनिफ्राय जोङो आफाद महरै गायसननानै जोङो गोबांथार खामानिखौ जोङो मावबोनो आखायाव लानाय जादों। हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो माखासे समाव हारिमुनि माखासे खामानि मावबोनाय जादों। आरो दिनै जोङो 27, 28, 29 जुन 2024 बेवहाय सानथामनि हाबाफारि लानानै बालिगुरा, अदेबानि 1 नं बालिगुरा गामिनि गेलेग्रा फोथाराव जोङो बे सानथामनि हाबाफारिखौ लानानै खारनाय, बारनाय, गोजौ बारनाय, हाइ जाम्प बेफोरबायदि माखासे हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै सेथि साननि, बे सेथि साना 27 जुन 2024, बेवहाय लाइमोन आफाद हिसाबै जोङो जोंनि थांखि आरो नोजोरफ्रा बेयो जे ओनसोलाव जोङो लाइमोन आफादफोरखौ, लाइमोनफोरखौ जोङो फेग्रा मुवानिफ्राय जोङो माबायदि गोजानाव थाहोनो हागोन आरो लाइमोनखौ जोङो, लाइमोन बिथांमोनखौ जों माबायदि जौगाहोनो हागोन, फरायनायनि बिथिङाव हमनानै ला, गेलेनायनि बिथिङाव हमनानै ला, जोङो जौगाहोनायनि सिन्था सरसाफोरखौ खालामनानै जोङो दिनैनि बे गेलेहोनाय हाबाफारिखौ लानाय जादों। जिहेथु जोङो लाइमोन आफादानो मोनसे हारिनि सिनस्रि, जाय बिथांमोनखौ जों लानानै हारिखौ जौगानायनि थाखाय जोङो अरायसम सानबाय थायो। दा बेनिनो मोनसे दान बान्था बावगिरि महरै जोंनो सासे मोजां समाज सिबियारि मिथिंगा सरगियारि, 3 नं बालिगुरा गामिनि, बिथाङा फालांगियारि। दा बिथाङा जोंनो माखासे बे दान बान्था महरै बिथाङा जोंनो मोनफ्रोमबो हाबाफारिनि दान बान्थाखौनो बिथाङा बावनो थाखाय सिगांदों आरो बिथांनि हेफाजाबजोंनो जोङो दिनैनि बे सानथामनि हाबाफारिखौ जोङो मावफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। जोङो लाइमोन आफाद हिसाबै जोङो जौगानो गोनां जायोब्ला, मोनसेल' जायगायाव जोङो जौगायोब्ला मोनसे माहारियारि आफाद बा ओनसोला जौगानाय नङा। दा बेनिखायनो जोङो जोंनि ओनसोलाव जौगानाय आरो लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलफ्रावबो जौगानांगोन। दा गुबुन गुबुन ओनसोलावबो जौगानो गोनां जायोब्ला जे जों लाइमोन आफादा बालिगुरायाव लानायाव हाबाफारि लानायाव हेफाजाब होलायनाया गोनांथार बियो आरो बे हेफाजाब होलायनायनि गेजेरजोंनो गुबुन गुबुन ओनसोलाबो जौगागोन, जों बेखौ मिजिंथिदों। बावहाय जोङो मोनब्रै जिपिखौ लानानै, जेरै समखं जिपि, सिमेन्ट सापरि आरो डेकापाम, मिसामारा, बे मोनब्रै जिपिखौ लानानै जों बावहाय गिबियै जोङो होनाय जादों। बियो देग्लायसो गिबि मानि प्राइज जों बे हाबाफारिखौ लानानै जागायनाय जादों। दिनै थ' जोङो दिनैनि बे सानाव गिबि हिसाबैब्लाबो जोङो गोबांथार बादायगिरिफोरखौनो मोननो हादों। बावहाय जोङो 300 बा 350सोनि गेजेराव जों मोनदों। बेखौ जों नोजोर होयोब्ला नुनो मोनो, लाइमोन बिथांमोना खुब मोनसे गोसो जानाय, बे आग्रह गोसो जानाय बिथिंखौ नुनानै जों खुब गोजोननाय मोनदों। आरो गाबोननि हाबाफारि बा साननै हाबाफारि दंबावो, बेवहाय जोङो ओनसोलनि लाइमोन बिथांमोनखौ बाहागो लाजानायखौ लुबैदों। गासैबो साफ्रोमबो लैहोर लैहोर फैनानै सानफ्रोमबोनि हाबाफारियाव मोनफ्रोमबो आयदायावनो बाहागो लानानै जोंखौ जाफुंसार होगोन, बेखौ जोङो नोंथांमोननि रादाब।